17 बोसोर जानायनि उनाव बे मोनब्रै जिल्लायाव सुबुं सानखोनि बेबस्थाया लिटारेसिया सोलोंथाइनि बेबस्थाया मा जानानै दङ साख्रि बाख्रिनि बेबस्थाया मा जानानै दङ जोंनो मानो हिसाब होआखै दिनै बिथांमोननि राजनितिनि हिसाबा खालि गावनि जाथिनि बिदा फंबायफोरखौ रायनाय गावनि जाथिनि बिदा फंबायफोरखौ नेवसिनाय ब्लेकमेल खालामनाय बिथांमोना बे खैसारियाव राजनिति खालामगासिनो दङ दा बिनिखायनो जोंबो बुजिनो गोनां दङ दिनै बिथांमोना जोंनो बरनायनानै होनांगौमोन जे बिटिसिआव बे 17 बोसोराव बेसेबां भारत सरकारनिफ्राय बेसेबां रां मोनबोखो बबे बिटिसि एकर्डिं प्रजेक्टआ साक्सेसफुल जाखो बबे बिटिसिनि गेजेरजों जौगानायनि फारसे जोंनि इकनमी जोंनि जीडीपीआ बारै जाखो भारतआ गावनि जीडीपीखौ फोरमायनानै लायो बाजेट समाव बेफोरबादि सावरायनाय समाव जोंनिया मा सावरायखो जोंनि बिटिसिआ मा सावरायखो जोंनि बिटिसिआ जोंनो मा देखायदों जोंनि बिटिसि ओनसोलनि रांखान्थियारि अबस्थाया मा अबस्था जोंनि बिटिसि ओनसोलनि रांखान्थियारि अबस्थाया थासारिया बेसेबां पारसेन्टआव मानसिफ्रा खामायनो हादों हायाखै बिनि अंकखौ मानो होआखै बिटिसिआ खालिबोल' बिथांमोना लामा दालांखौ बुंनानै जायखौ मानसिफ्रा नुगासिनो दं बेखौल' बुंनानै दुगादुनो नागिरदों नाथाय जोंनि न'नि उखुमाव थिं बुरसे गादोंना गायाखै जोंनि इन्जुर जिनाया लुथिजादोंना जायाखै जोंनि बिटिसि ओनसोलाव गोरिब गुन्द्रानि थासारिया गामि ओनसोलाव जोङो जौगानायनि फारसे रांखान्थियारि बिथिङाव जों जौगादोंना जौगायाखै जोंनि फरायसाफ्रा गोग्गो सोलोंथाइ मोननायनि फारसे स्कुल बेबस्थाया मोजां नंगौना नङा लेखा मोनहोनायाव बिटिसिआ बेसेबां हादोंना हायाखै दिनैसिमबो गोबां एलपि स्कुल एमइ स्कुलाव फरा बिजाब मोनाखै लोगो नोंथांमोन जोङो बेखौ मिथिनानै ला जोङो बिटिसिआ 17 बोसोर जानायनि उनाव बिथाङा दिनै लासिं सिं बाथ्राफोर बुंबाय दाखालि बुंबावबाय चिफ मिनिस्टारनि सिगाङाव बयनिबो सिगाङाव बुंबावबाय बड'लेण्डआ मानो जाया दिनै बिथाङा बुंदों झारखन्ड छत्तीसगढ़ जानाय समावलायनो बिथांमोना गोबां आईएएस आईपीएस बायदिसिना अफिसार दंमोनलायनो बिथाङा दं होनदोंबा डेटाखौ होमोन ना जोंनो देखायमोन ना मिज'रामा स्टेट जानाय समाव मा अबस्थामोन मेघालया स्टेट जानाय समाव मा अबस्थामोन अरुणाचल स्टेट जानाय समाव मा अबस्थामोन दिनै बिथाङा 17 बोसोर बिटिसि सालायनायनि उनाव मानो सासेबो आईएएस अफिसार बरननो हायाखै मानो सासेबो आईपीएस अफिसार बरननो हायाखै मानो सासेबो मेजिस्ट्रेट जुडिशियेल मेजिस्ट्रेट मानो बरननो हायाखै बिथाङा मिथिगौ आसामाव दिनै बेफोरखौ लानानै इन्डियायाव दिनै बेफोरखौ लानानै गोदान रायजो दानायनि अंक खालामनाय जाया बिथाङा मिथिनांगौ जों गोलैसोनाय हारिया जौगानो थाखाय 6 शिड्युल मोनदों आरो बे स्टेटिस्टिकेल अंकखौ जौगानायनि अंकखौ होनांगौआ बिथांनि बिबानमोन दिनै बिटिसिनि चिफआ बिथाङा जोंनो जौगानायनि अंक होनांगौमोन जों बर'फ्रा जों बिटिसिआव रायजो जानाय गुबुन जनजाति गुबुन हारिफ्रा बेसेबां जौगानो हादों बिनि अंक होनांगौमोन नाथाय बिथांनि अंकआ राजनितिकआव दिनै गददखल खालामनायनि अंक दिनै बिथाङा मानो पस्ट राजबंसि आरो 6टा आदिबासिफोरखौ ट्राइबेल जानायाव दिनै बिथाङा मानो 1 नम्बर मदद होग्रा सासे लिडार जादों मानो जाखो गाव सुक्ति खालामनाय 6 शिड्युलनि मर्यादाया मा थांखो गाव सुक्ति खालामनाय ट्राइबेलफोरनि रैखाथिनि मर्यादाया मा थांखो दा दिनै बेखौ जों सोंनांगोन दिनै बिनिखायनो बिथांमोना फिननाय होनांगोन दिनै जोंनि जे ओनसोलाव जे राजनितिनि बेबस्था बे बेबस्थायाव जायखिजाया बेबायदि दखलदारि टेक्टिक्सजों दखलदारि स्ट्रेटेजिजों सोरखौबा नासयनाय सोरखौबा मुगैनाय बेबायदि थासारिजों जेबो जानाय नङा जों नुदों बिथांमोना जे सिन्ताखौ खालामदों जाति अनुजायै समस्ति खालामनो नागिरनाय बे खुनु दिन भारतनि संबिजिरनि सिङाव जाया नोंथांमोन रावबो जाति अनुजायै काउन्सिलनि सिटबो जाया पन्चायतबो जाया बिनिफ्राय एमएलएबो जाया बेवहाय एमपिआबो जाया जाति हिसाबै बेयाव जायोबा केटेगरि वाइज जागोन जेनेरेल ओपन शिड्युल ट्राइब ओबीसी एससी रिजार्वेशन थायो बेयाव जाति हिसाबै रिजार्वेशन थाया नोंथांमोन दिनै मानि अंकजों मानि सिन्थाजों दिनै बिथांमोना बिटिसिखौ लानानै
मालाय एसटि जायोब्लाबो समस्ति बारायगोन होननानै मानो बुंखो? भारतनि संबिजिरा जेबो थिरांथाखौनो लायाखै, बिलानो पास जायाखै। दिनै बिथांमोना मानो आग्रां बारस' गाव सुक्ति खालामनाय सुक्तिखौ मानो बारस'नो नागिरदों? गाव सुक्ति खालामनाय सुक्तिखौ मानो बन्द खालामनो नागिरदों? दिनै बिथांमोना बेखौ मानो सानाखै? दिनै जोङो मिथिनांगोन बेयाव सिगां लाइन सिरि मोननायानो बिटिसि एकर्डनिया बड'फोरखौ रैखाथि होनायनिनो एकर्ड बियो। आरो बेखौ मानो नेवसिनानै दिनै जाय दैदेनगिरिया बेयाव राजनिति लाबालाबनि थाखाय बिजेपिया आंजों दं, उमुगा आंजों दं, ओरै थोरै दं, जोंनि फाइदा सोरजों जागोन? एबसुजोंसो जागोन होनबाय, एनडिएफजों जागोन होनबाय। This is the most unfortunate moment for the politics of Bodos. जों बेखौ बुंनांगोन। दिनै बर'नि राजनितिआव दिनै जोङो नुनाय सबसे आनफर्चुनेट समा बेनो नोंथांमोन। दिनै सबसे आनफर्चुनेट मानो होनोबा दिनै बिथांमोना गुबुनखौ हिसाब खालामनायनि नामाव गावनि आइ आफा बिदा फंबाय मुंख्लंनि न'खरखौ लाबोनानै दाखालि असनमान खालामबाय। मुंख्लंनि न'खरखौ लाबोनानै असनमान खालामदों। जों बुंगोन असनमान, मानो असनमान नङा? दिनै बिथांमोननि सिगाङाव बुंबाय एबसुखौ बयकट खालामनांगौ, उमुकखौ बयकट खालामनांगौ, सोरखौबा बयकट खालामनांगौ। एबसुनि सोमावसारनायाव मुंख्लं जानायनि बिमा बिफा बिदा फंबाय न'खरनि सोद्रोमाफ्रा नोंथांनि मिटिंआव फैदोंमोन। दिनै बिएलटिनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नोंथांनि हारिजों नांनानै मुंख्लं जानाय बिमा बिफा बिदा फंबाय नोंथांनि बे बिटिसि एकर्डआव फैदोंमोन। दिनै एनडिएफनि मुंख्लं जानाय बिएलटिनि मुंख्लं जानाय गासैबो बड'लेण्ड नाङैनो आसाम नाङैनो बर' मानसिफ्रा नोंथांनि जथुम्मायाव फैदोंमोन। नाथाय रावबो बेखौ खोनासंनो फैयाखै जे नोंथाङा बिथांमोनखौ बर' हारिनिफ्राय एबसुखौ बयकट खालामनो खावलायगोन, नोंथांनिफ्राय बेखौ मिजिं थियाखैमोन। This is the most unfortunate moment. दिनै बर' हारिनि सोरबा दैदेनगिरिया जुदि बेबायदि अंख खालामोबा गासैबो आसाम नाङैनो बर'फोरखौ लानानै गुबुन गुबुन जाथिखौ लानानै दिनै जुदि गावनि जातीय आफादखौ दंस खालामनायनि लामा लायोबा बिनिफ्राय आरो सोंखारिनो गोनांसिन जेबो बाथ्रा थानाय नङा नोंथांमोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बायदिसिना लिरनायखौ लानानै बिथाङा बिराद दुगा दुदों। मानो मिथिया कुमारि खाथियाव कनफारेन्स जालांबाय। जोंहा लास्ट रिजलुसन, लास्ट थिरांथा, बेनो लेटेस्ट थिरांथा जे जों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारि नाङैनो जयै जोङो माने बे बिलखौ अपोज खालामबाय। मानो अपोज खालामखो? बे लिस्टआ एखे लिस्ट, गुबुन जेबो गैया। 14टा लिस्टनि उनाव 15 नाम्बारनिफ्रायनो गोदान एसटि जागोन। आरो बिनिखायनो जों थख' थख' मिथिखाबाय, जों बर' हारिया थख'यै मिथिथारबाय जे बेयाव जोंखौ एफेक्ट जायालासिनो जेबो जाया। जों एफेक्ट जाखागोन, जों भुगिनांगोन। आरो बिनिखायसो जों दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै बेखौ अपोज खालामदों। आरो जों अपोज खालामलांगोन, जों थै बेखौ अपोज खालामगोन। आरो बिनिफ्राय जोंहा जेबो उपाय गैया। आरो बेखायनो जोङो रोखा बे गोजाम बेबस्थायाव, गोजाम समाव, गोजाम थासारियाव जों बायदिसिना बुजिलायनायजों समाजनि खैसारिखौ गोजोन लाबोनो थाखाय जोङो माखासे समाव लेक्सारावबो बुंदों, जों लेक्सारावबो बुंदों मालाबा मालाबा जे जोंहा जेबो खथि जायाबा जोंहा जेबो आपत्ति गैया होननानै। नाथाय भारतनि संबिजिराव जों मिथिखागौ जेबो आलादा सुबिदा गैया। एसटिआ जायोबा मोनसेल' जागोन। आरो बेखायनो जोङो दिनै 100% 100 जों अपोज खालामदों। आरो बेयाव सेकेन्ड थट जेबो गैया। दा बिनिखायनो सोरबा जुदि बेखौ लानानै राजनिति खालामनो नागिरदोंबा बेयो जोबोद आनफर्चुनेट मोमेन्ट नैबे बर'नि राजनितिआव। दा बिनिखायनो जोङो मिजिंथिदों आरो बिथांमोना बेखौ मिथिनाया मोजां, नोंथांमोनाबो बुजिना लानाया मोजां। जों जाबाय समाजनि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिएफबि रिभलुसनारि आफाद, सोमावसारग्रा आफाद। आरो दिनै जोङो गभर्नमेन्टजों नांगासिनो दं, आन्दलन खालामगासिनो दं, गणतान्त्रिक आन्दलन खालामदों। जोङो बायदिसिना राजा लामा रेल लामाजों होबथादों। आरो भारत सरकारा जोंखौ सावरायनो लिंबासो जों सावरायनो मोनो, जोंखौ लिंहरबासो जों सावरायनो मोनो। जोंनि माबा लिरना हरबानो बिथांमोना मानिथारो बेथ' नङा। दिनै जों लिरना हरनाया मानो इन'सि जाखो? आग्रासुजों एबसुजों बायदिसिना रायलायनानै लिरबा बे मालाबा इन'सि जायो नामा? बे मालाबाबो जाया। आरो दिनै बिथांमोना जाय गोरोन्थि लिरनायखौ लानानै माने ओरैबायदि प्रचार खालामदों, बे मालाबाबो दिनै माने हाग्रामा बिथांनि खुगानिफ्राय एबसुआलायनो इन'सि हरदों। आच्छा, बिदिब्ला बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय एबसुआ पावारफुलसिन नामा नोंथांमोन? जों मिथिना लानांगोन
बिटिसि सरखारनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा पावारफुलसिन जानो हागौ बिथांमोननिनो